गुफुरा खिन्थु गोदै दङ बिराद जानाय नायदोंमोन आं इसे गोदै आलु फाग्ला लादो नै आलु बायाखैना आलु गुसा जानांगौ ना ओइ नानियाबो जादो गोदै होनद' लोगोसे जों नारें खाजि जाया नै नारें हुगुमा नारें गुरुगा जाया नै गुरुगा हुगु नारें जुमब्रा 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 जायांदो नारें जुमब्रा जायांदो नारें जुमब्रा जायांदो गालांबाय थादो नारें खाथि नै दिलेमो नारेंखौ जोङो फार्स्ट टाइम नारें जानोसै दिनै न'आव रावबो जायाखैमोन फार्स्ट टाइम दिनैसो सान्दुंआबो गोसा जानोसै आरो लेमु दंबायो थाइब्रै नारेंआ बारा बुरजा जायालै माबा हानाय जायोना बिगुर हाख'नाय जायोना नै थास' बेदर न'आवनो जावदो इखौ माजों जागोन दाउ लकेल जागोन थास' बेदरखौ नै लेमखांबाय बरिया माने गारजिनोलाय हुगुमा नारें जुमब्रायानो एकदम गोथाव जादों जानो एकदम आलु देनाय लगायबाय थाव लगायबाय संख्रि होबाय सामब्रामखौबो होबाय एसे बरिया ओंख्रि जानायनायनि र' बरिया जादों हा संख्रि नाङाखै जानाय थाव लगायबाय आलु फाग्ला लाबाय नैयाव लाबाय बे आइनि थबसियाव देदो आलुखौ आरो आलु गोबाङैनि आलु फाग्ला लालायबाय नै गोथाव ना बिमा फिसा मानसि जादोलै ओंखाम जानाय होदों बा बेनजोब जानायखौ लाबोगोनसो आरो ओइ दानियाबो जादों गस्ला गानाखै इयो माबा थावाव दोन बाबा थावाव आंखौ नागिर थावाव बेगर फैफादों बेगरजों गाराखै ओंखायनोथ' होखाजानो बासिनो रोङाखै बेगरालाय मा जोगोनार बेगर एवना जाजागोन नामाब्रा दानि बेगरा साफाथार माबा फाग्ला जानो दंबा लांबावलायबाय नै आरो जासुलिया प्लेटनै जाबाय जों जानांगौथ' नानियाबो